दे सानैबो नाहरनाय खनसे माबा बिदा बिनानावसो बिब' फंबायसो जानो समाय आयौ आं होननाय खोनाफेराखै दिनै होननाय खनसे ओइ दिनै गेदेरफोर होननाय खनसे खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहाय आयौ मा एसे दाउ गाबलाबायदों दिनैहायनि भिडिअआ नै दायोथ' जोंनो एसेल' बावबाय सिखारबाय ओमफ्राय दुगैबाय खर' लोबबाय ओमफ्राय बेसोरथ' बिगुमै बिबोनां दासो दुगैगासिनो आंनि हासबेन्ड आरो आगै मथ'आ ओमफ्राय आब'आ फुंनि ब्रेकफास्ट खालामगासिनो आङो चिराङाव बिदि फैफेरजायाखैमोन आरोना फार्स्ट टाइम एबारसो सिगाङावहाय क'क्राझाराव खनसे फैफेरदों बे साइडथिं माने फैफेरनाय जायाखैमोन आरोना सिगाङाव क'क्राझाराव बावखुंग्रियाव खनसे फैफेरदों आरोना बैसागोआव एबारनियाव नङा थांनाय बैसागोआवसो ओमफ्राय नै एबारनि बैसागोआवथ' बावखुंग्रियाव थांनोनो मोनदिया नाजागोन फैगौ बोसोराव फैगौनि माने बैसागोआव थांनो थाखाय नाजागोन आरोना एबारनियावबो थांनो सानदोंमोन जायासै आरोना थांनाय ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ आरो बांसिनानो मैयानि भिडिअआवहा आंखौ माने सोंहरदों आरो बिजनि बबेखिनियाव माबा बिजनि पानबारियाथ' मोनसे सकसो बाजारसो ओमफ्राय बबेखिनियाव होनना सोंगासिनो आरोना इसिना जोंना आब'मोनना दा जों जेराव दङ बे आब'मोननि न'आ पानबारि बाजारजोंनो नांजाबनाय आरोना पिस लामानिफ्राय ससे फैबानो मोनो बांद्राय गोजान नङा आगाननै हरबानो बाजारखौ मोनहैयो आरोना बे पानबारि बाजारखौ खाथिथार आब'मोनना इसोरनिखौ पानबारियानो होनो आरोना ओमफ्राय थांबाय नामा होनना सोंगासिनोमोन सोरबा थांथ'वाखैनो दंथ'यो दिनै एसे बेरायहैनोसै नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नोंखौबा आंनि जेकेट होननायबा मोजांसिन दा मोजाङै देलायबा खनसे थिखांजाबावनोसै माबोरै बानायदों सनाबो गानाखै मालाबो गानाखै आंबो गानाखै र' नै दुगैखांनानै खुना दोनजोबदो दे भिडिअसो जाबाय दं र' फट'खौ लानोसै फट' लानो नागिरदों जोंहा नै बिब'जों आंजों फुंनि ब्रेकफास्ट खैथा जाखाथाय टाइमा 10:00 जाबाय खोमा जानानै बेरायहैलाबायनोसै सिखारनायफोरानो थाब सिखाराबा बुट दालि नायो ओइ सामब्रामखौ निजा माबानानै दुंब्रुबखौनो नोंसोरलाय मा नांगोन गुदुं नांगोन ना दुंब्रुबखौ नांगोन गुसुआनो जागोन एसे साया गोसोम जाबाय दहायनो फुदुंना दोननाया इसिनानो जायाबा खिनाय हासुनायानो गुमैजों पात्ता मोनालै नोंसोरो मा मावो गुमैया फुङावनो मावाखै रुटि ओमफ्राय नैथिंजा घुगनि आलु मटर बुट गेजेराव थाथोंसै आलु गैया दालि गैया ए आलुखौ गोदो मोनसे प्लेट आं दानसै आंहा स्लिमथार जोंहा बिब'आ आंनासो ओइ माबा मा होनो स्लिम नङा मा होनोमोनलाय आइ मोजां नुयो ओइ मोजांखा आइ ओंखारनानै थालांजोबदों आंनासो फिसा नै दाबफोरा नायथाव जाखाथारा ओमफ्राय बिब'आ मालाय स्लिमथार जा काजु किसमिस किसमिसल' होदों काजु गैखायामोन नालाय ओंखाम ओंख्रिया थाब मोना जादों ओंखायनो साफा खालामनानै माबाबासो थाबनो मोनसिगोन इसे फिसाल' जोङो अरानो गोबाव जाबायमोन नामा फिसा जोंनाया अरा ए थिखां आं नोंसोरखौसो बेवाइखौसो माबाखौ थिखांदां भिडिअआव दे सानैबो नाहरनाय खनसे ओइ माबा बिदा बिनानावसो बिब' फंबायसो जानो समायदो र' सानै बिब' ओमफ्राय फंबायसो जानो समायदो बेवाइ जानो समायाखै फंबायानोथ' आरो फंबायनो फंबाय जाया माथो हारसाफोरनिबाथ' फंबायसो आंखौ आब'सो जागौमोननि हारसाफोरनिबा दा जोंनिया बर'निया जोंनिया माबा गेदेर आब' जाबा हौवायाबो आब' जाफायोब्रा जोंना बर'ना इदि नङाना दायो नोंखौ गेदेरफोरसो होननांगोन आयौ आं होननाय खोनाफेराखै दिनै होननाय खनसे आब'नोबाबो जायोहाय मा ओइ दिनै गेदेरफोर होननाय खनसे
Dele. Mama siapa naik debra? Lah, iku baterai gila gamsi di basana. दै लायथ' गिदिरफोर गिलाससे होननाय दे नाङा दानो होननाय दोननाय गेदेरफोर दै गिलाससे लायनाय होननाय दोननाय दे Tangakin puri bini dia na. नोंहा होननाय नायदां Mana? Kom jalan. इमान बुरजा नांगौ Apa sana? Nah, yang foto mau nangkuman. होमबालाय मानथो होफैदिया नोंलाय Meskipun banyak ya nak. आंनाबो दसेनो जायो आरो दे लादो फट'खौ Ada kacau pun mana? ओंखाम जाथ'ला जोंहा बेरायहैनोसै माबा मा होनो एसे खाथियाव लाया मानो बेरायहैनो नागिरदों एसे ओरैनो फुंनि जाखांबाय आरो रुटि जाबाय गाइखेर साहा लोंबाय ओमफ्राय दा एसे बेरायहैनोसै आरो जमानो बिगुमै बिब' ओमफ्राय केमेरानि उनथिंजा हासबेन्ड ओमफ्राय आगै जमा बेरायहैनोसै जोङो Camping kesana boleh nggak ibu di sana? Nenek nih? Mama sedih kan? Masa kan udah nenek bang, kacau loh nih. Angin boleh banai tahu saja. Jangan deh. Muzang jadi na? Kamu mana? Tadi kenangan babang sih muzang mana? Kan itu sih lagi. Kasih. Syuting nama le. Itri siapa ya? Deh, sampai. Ini gila aja kan wajib gede. Ini nanti siang. Kok dapat kau malah nang sampai. Dukuna kan ini saya juga pun. Dukuna kan nanti berai ini saya. दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै बेरायनो थांनाय ब्लगखौ नोंथांमोना बे भिडिअआव नुनाय नंला आरोना बेरायनो थांनाय भिडिअखौ बे भिडिअजों नुनाय नंला आङो एक्सट्राहाय सानै लादों बबेथिंजा नायगोन आङो इथिंजा आगैया लागासिनो इथिंजा हासबेन्डा लागासिनो भिडिअखौ ओमफ्राय जेखौ मोजां नुयो बेखौ लासिगोन आं भिडिअखौ ओमफ्राय मा होनो दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच बयनिसिमबो बांद्राय गोलाव जागोन ना भिडिअआ बेनि थाखायनो आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै ओमफ्राय बेरायनो थांनाय भिडिअखौ एक्सट्राहाय होनोसै आरोना स' थेंक इउ स' माच बयनिसिमबो गोजोननाय थाबाय भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो बिराद गोजोननाय मोन्दों पानबारियाव फैनानै आरो फैनो नाजाबावगोन साननैसोनि उनाव स' बाय बाय बयनिसिमबो